बे समाव रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बे समनि मोजां हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै 1 नं आरो 2 नं RBC तिनिकनिया बे गामि गंनैया जथायै बानजायनायाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हांख्रायनानै गामिनि थासारि लोगोसे फरायसाफोरनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै दिनै सावरायमेल जथुमनाय जादों। दा बेवहाय जोङो सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद एबा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो दिनै RBC बे गंनै गामिनि थासारिया मोजां नङा। लोगोसे बे गंनै गामिनि लाइमोनफोरनि लोगोसे फरायसाफोरनि जा थासारि बेखौ जोङो मोजां नङा होननानै मिथिना मोनदों। बे लेखायैनो बिथांमोना जोंखौ हांख्रायनानै गामिनि थासारिनि सायाव जोंखौ नोजोर होनायजों लोगोसे बे थासारिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेथु गुन गोनां सोलोंथाइ बे गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै दिनै जोङो खामानि मावबाय दङ। दा दिनै जोङो फैनानै रायजोफोरनिफ्राय जों मिथिना मोनदों थाखो 8, 9 थाखोसिम फरायनाय गोबां फरायसायानो दिनै ड्रप आउट जानानै दङ। दा बिथांमोनखौ बा बे फरायसाफोरखौ जोङो माबोरैहाय फरायसालियाव जों दैथायहरफिननो हागोन बेखौबो जोङो रायजोफोरजों मोजाङै सावरायलायनाय जादों। दा दिनै बे समाव दिनैनि बे हाबाफारियाव जोङो आलासि महरै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि लकेन बसुमतारी आदाखौ जोङो हांख्रायनानै दिनै रायजोफोरजों सावरायलायनाय बे हाबाफारियाव जों बाहागो लाहोनाय जादों। दा बे लेखायैनो दिनै जोंनि बे सावरायनाय हाबाफारिया मोजां जानानै थाङो।